फार्स्ट अफ अल आं गोजोन फुंबिलि आसाम फिजिकेल एकाडेमिनि बयनिख्रुइबो जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमिया बिराद खुसिनि दिन बा बहुत इन्जय खालामगासिनो दं। दिनै जोंनिफ्राय सानै गथ' टिए आर्मियाव सेलेक्ट जाबाय। बे सेलेक्ट जानायाव जोंनि गथ'फ्रा दिनै बिराद खुसि। मथा-मथि 6 जनमोन, 6 जनाव दिनै सानैया सेलेक्ट जाबाय। बिना जयनिं लेटारबो अलरेडि फैखाबाय। 20 मार्चआवनो बिसोरनो जयनिं लेटार सफैनानै बिसोर ट्रेनिंआव थांसिगोन। दिनैसिम नोंथांमोननि एकाडेमिनिफ्राय साबेसे साख्रि मोननो हादों? दाखालि रिसेन्टलि 3 सेलेक्सन जाना थांखाबाय। सासे CICFआव थांबाय, सासे BSF, सासे आग्नेबीर। मथा-मथि जोंनि खुलिजेननायनिफ्राय दिनै 7 सेलेक्ट जाबाय आरो बहुत गथ'फोर दा पास जाजोबना दङ आसाम पुलिसाव। दा बिथांमोनाबो नै काट अफ लिस्ट फैगासिनो दं 12 थारिखआव। माखासेना ड्राइभार्सआव फैखाबाय। दा बिराद मोजांनि बाथ्रा। दा साफ्रोमबो जों सेलेक्सन जाजोबगोन होननानै जों आसाम फिजिकेल एकाडेमिनिफ्राय मिजिंथियो। दिनैसिम साबेसे सोलोंसा दं नोंथांमोनहा? दा जोंनाव दिनैसिमाव 40+ दङ। दा माखासे बहुत फन फैगासिनो दं ओरैबा ओरै दा फैनो थाखाय बयबो रेडि। दा जों बेखौ वेलकाम खालायदों, फै जों साफ्रोमखौबो बिदिनो देरहासार खालायजोबगोन होननानै जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमियाव बयखौ रिकुवेस्ट खालामदों आरो जों देरहासार खालायबोगासिनो दं बा खालायलांगोन। जोंनि टारगेटआ बेनो, जिबनाव बयबो गथ'फ्रा साक्सेस जानांगौब्ला मोनसे टारगेट बा मोनसे एम लानांगौ। बे एमखौ फुलफिल खालामनो थाखाय बा जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमियाव नुजाफैयोबा जों बेखौ फुलि टारगेट फुलफिल खालायजोबगोन, जिबनाव देरहासार खालायजोबगोन होननानै जों आसाम फिजिकेल एकाडेमिनिफ्राय फुल माने एक्सपेक्टेसन आरोखि। नोंथांमोनहा मा फोरोंथाय होयो, मा सुबिदा दं नोंथांमोननि एकाडेमियाव? जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमियाव जानाय थानायनिफ्राय लानानै हस्टेलनिफ्राय लानानै नोंनि रिटेननि फेसिलिटिसफोर दङ। फिजिकेल जेसेबांखिनि नांगौ जोङो फोरोंजोबो। जोंनि सानैबो जों एक्स आर्मि। दा जों मोजां प्रपार बिसोरनो ट्रेनिं होगासिनो दं बा सोलिलांगासिनो दं जोंनि ट्रेनिङा। आपकामिं फैगोननि थाखायबो रेडि जागासिनो दं। हिन्जाव हौवा गार्लस एन्ड बयस बयनिबो थाखायबो जोंनाव एभेलेबल फेसिलिटिस। बबे जायगानि सोलोंसाफोर दं नोंथांमोन? जोंनाव अल आसाम प्लास बायरानिबो दङ। ओरै मणिपुरनिफ्रायबो फैगासिनो दङ, ओमफ्राय अरुणाचलनिबो दङ, नागालेण्डनिबो दङ, बिहारनिबो दंमोन। रिसेन्टलि दा न'आव थांथ'बाय, बिसोर फैगोन। ओमफ्राय अल आसाम बयबो मोनफ्रोमबो स्टेटनिफ्राय माबानिफ्राय डिस्ट्रिक्टनिफ्राय दंफैयो जोंनाव अल आसाम। गोसो गुदुं लाइमोनफोरखौ मा खावलायगोन? आं गोसो गुदुं लाइमोनफोरखौ बेखौनो खावलायगोन, बयबो गोसो गुदुं लाइमोनफ्रा जाहाथे जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमियाव नुजाफैयो आरो नुजाफैनानै गावनि सिमांखौ फुलफिल खालामफैयो। जाहाथे ओजों गावनि समखौ बरबाद खालायालासिनो, जौ जुवाफ्राव गफबालासिनो जोंनाव जुदि नुजाफैयोब्ला जों बिथांमोनखौ मोजां लामा दिन्थिहरगोन। फिउचाराव जों साक्सेस खालायगोन, गावनि आथिङाव गसंथानो हानाय जोङो बिथांमोनखौ केपासिटि बानायना हरगोन। बे जोंनि आसाम फिजिकेल एकाडेमि मिजिं। प्रोग्राम यही है हमारे आसाम फिजिकल एकेडमी में। आज हमारा 2 लड़का सिलेक्शन हो गया है, फाइनल सिलेक्शंस, वो भी टीए आर्मी में। उनका सब कुछ रेडी है, कॉलिंग लेटर भी आ चुका है और 20 मार्च तक ये लोग ज्वाइनिंग कर लेगा। कितना लोग अभी नौकरी में सिलेक्शन हो गया? अभी तक हमारे आसाम फिजिकल एकेडमी की तरफ से यहाँ से अभी तक 3 और 5 हो गए। 5 हो गया ऑलरेडी क्लियर। बाकी 3 तो ऐसे भी ट्रेनिंग पे पहुँच गया है, अभी 2 जा रहा है। आसाम फिजिकल एकेडमी में कितना स्टूडेंट है अभी? स्टूडेंट अभी हमारे पास 30+ है फिलहाल। क्या क्या सुविधा है आप लोग? सुविधाएं हमारे यहाँ सब कुछ है, जैसे कि फिजिकल से लेकर रिटेन्स, उसके बाद रहने के लिए हॉस्टल्स और यहाँ पे खाने पीने का सब कुछ यहाँ पे प्रबंध है। बॉयज़ एंड गर्ल्स है, सबके लिए अवेलेबल है। आने वाले लड़कों के लिए, जवानों के लिए मैं ये कहना चाहूँगा, ऐसे अपने आप को टाइम वेस्ट मत करिए, अपने आप को टाइम दीजिए ताकि आपका फ्यूचर बने। हमारे आसाम फिजिकल में आ सकते हो, आके हमारे यहाँ पे ट्रेनिंग ले लो। हम आपके फ्यूचर ब्राइटनेस करवाने के लिए हम यहाँ बैठा है, इसलिए आप लोग आओ, आके हमारे यहाँ पे ज्वाइन करो और आपके जीवन में पक्का कुछ ना कुछ होना ही होना है। क्योंकि 2 लड़का हमारे सामने रेडी है बिल्कुल आर्मी में, इसलिए मैं भी यही चाहूँगा लड़कों को आ जाओ और हमारे पास ट्रेनिंग ले लो और नौकरी ले लो। अभी तक कितना सिलेक्शन हुआ है आप लोगों का? अभी तक हमारे पास 5 लड़के सिलेक्ट हो चुका है। उसके बाद अभी और है, अभी SSC GDs के भी 2 लड़के हैं ऑलरेडी, मेडिकल बचा हुआ है। और अग्निवीर के लिए भी एक और है, उसका अभी मेरिट लिस्ट में आना बाकी है। उसके बाद रह गई अभी पुलिस के लिए। पुलिस में कम से कम 70+ हमारे पास ऑलरेडी फिजिकल पास करके रखा हुआ है। उनका सिर्फ 23 तारीख को मार्च में रिटन एग्ज़ाम है। अगर रिटन एग्ज़ाम हो गया तो उनका फाइनल सिलेक्शन हो जाएगा। ठीक है, हमारे ऑल असम का है। उसके बाद जैसे कि आप मान लो बिहार से भी आए हुए हैं और यूपी से भी कुछ लोग हैं, हर जगह के हैं मतलब।